खुलुमबाय। दिनै फुंबिलिनि बे 2025 गोदान बोसोर बे मायथाइयाव गिबियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै बर' फिसाफोर, बर' आइ आफा रायजो राजा, BTR बड'लेण्डआव थानाय, बर' कछारि काउन्सिलाव थानाय, कार्बि आंलं, डिमा हासाव, आसाम नाङै जेसेबां बर' रायजो राजा बिथांमोन दङ, लोगोसेनो नेपालाव आरो बांलादेशआव, वेस्ट बेंगलाव, मेघालयआव, बेंगलराव, दिल्लीयाव जेरावखि थाया मानो, बुहुमनि जेखि खनायाव थाया मानो, साफ्रोमखौबो गोदान बोसोर 2025 बे इंराजि मायथाइनि गोसो गोरबोनि हामलायनाय, खुलुमनाय आरो साफ्रोमखौबो गोग्गो देहा आरो इयुन जि फैबाय थानाय से बोसोर 2025 बे जाफुंसारनायनि थाखाय आनान गसाइनियाव आर'ज गाबबाय। दिनैनि बे गोदान बोसोराव बे फुंबिलिनि समाव गासै बर'नि पर्टेल बे मिडियानि गेजेरजों बर' हारिनि थामोन्था रैखाथिनि थाखाय बर' हारिनि माहारिबाद, बर' राव, बर' हारिमु बेनि गासै बिथिंनि जौगानाय, बेनि रैखाथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समाव जेरैबायदि हाबा मावदोंमोन बिनिख्रुइ आरोबाव रासिन आरो गोख्रोंसिन हाबा मावलांनायनि थाखाय जोङो अराय समायखिरा लायो। जोंनि दालाय, जोंनि दख'रा, जोंनि जिल्ला, जोंनि कलेज इउनिट कमिटि, जोंनि इउनिभार्सिटि इउनिट कमिटि, जोंनि मिरु आफादनि साफ्रोमबो गासै गोख्रों दैदेनगिरिफ्रा रोजा रोजा जोंनि मावथि, जोंनि वार्कार्सफ्रा हारि दानायनि थाखाय जान्जि खाफ्रानानै खामानि मावलांगोन, आंहा गोसोआव गोथौयै फोथायनाय दङ। दा बे बुब्लियाव जोङो जेखौ जेब्लायबो मोनदाङो जे गोजोन आरो खौसेथिखौ जों जेब्लाबो हास्थायो आरो थांनाय समनि जे मोनसे दुं दुं हाव हाव थासारिमोन, दिनै बे थासारिखौ जोङो अभारकाम खालामनानै 2020 मायथाइनि उनाव बे गोजोन गोरोबथानि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव, आसामाव बर' हारिनि जे थामोन्था रैखाथिनिखौ बिथा खालामनानै जे गोजोन गोरोबथा खालामनाय जादोंमोन, बिनि गेजेरजों दिनै गोजोना गायसनजाबाय आरो खौसेथिनि जे मोन्थोर, बे मोन्थोरखौ लानानै बड'फाया जेखौ बुंदोंमोन, बड' शब्द वर्ल्ड इउनाइट, बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ। जों दिनैबो खावलायगोन, जेसेबां जोंनि आफादफोर दङ, जेसेबां जोंनि गौथुमफोर दङ आरो बियो माहारियारि आफाद, फरायसा आफादानो जा, लोगोसेनो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरजों दैदेनजानाय राजखान्थि हान्जायानो जाया मानो, जों खौसेथिनि थाखाय अरायबो साननांगोन, हाबा मावनांगोन आरो जों आवगायलांनांगोन। आरो बेखायनो आंहा गोथौ फोथायनाय दङ जे थांनाय समफ्राव जिफोर एना एनि, जिफोर जोंनि गेजेराव गोनो गोथो सानलायनाय, गावजों गाव हिंसा हिंसि सानलायनाय, दान्थे बिदान्थे, बेफोरखौ जोङो नागारनानै फैबाय थानाय समाव जोङो गोख्रोङै बर' हारिनि अराय जौगासारनाय आरो जाफुंसारनायनि थाखाय खौसेथिनि मोन्थोरजों बयबो हाबा मावलांगोन, आंहा बिसास दङ। खारन भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि थाखाय, बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि थाखाय बड'फाया जोंनि जे आदर्श होनानै गालांदों, जे मोनसे जोंनि प्रिन्सिपाल आरो जे फिलसफि होनानै गालांबाय, बे आदर्श आरो बे जे खुन्थियाखौ होसोनानै दुलाराय बर' माहारिया खामानि मावगासिनो दङ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों फायखि बायदि भलन्टियार हिसाबै हारिनि निर्माणनि थाखाय, हारि सेबा खालामनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, नैबे मिडियानि गेजेरजों 2025 सनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिफोर जोंनि प्लेस, जोंनि जि समायखिरा, जोंनि जि टारगेट बा जोंनि जि माने हाबा मावनायनि जि मोनसे गल एजेन्डा जों सेट खालामदों, बे एजेन्डाफोरनि गेजेराव गुबैयै बर' बिजों सोलोंथाइखौ गोख्रोंसिन आरो राफिदसिन फोथांना लाखिनांगौनि थाखाय जिखिनि जेंना जेंसि दङ बेखौ सुस्रांनायनि थाखाय जों गोख्रोङै हाबा मावगोन। आरो बर' बिजोंजों गोग्गो सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइ लानांगौनि थाखाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै जिखिनि हाबा मावनांगौ दङ जों बेखौ हाबा मावलांगोन। बादायलायनाय आनजादाव, कम्पिटिटिभ आनजादाव जिखिनि जोङो एफर्ट होनांगौ, जिखिनि जोङो एवारनेस आरो काउन्सिलिं होनांगौ, बे गासै काउन्सिलिं एवारनेस आरो अरियेन्टेसननि थाखाय जों गोख्रोङै हाबा मावगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जों गोथौयै मिथियो, जोङो रियेलाइज खालामो जे बर' रावा 8थि सिदुलाव रिकगनिसन मोनबाय आरो बेजों लोगोसेनो आसामनि लोगो सरकारि राव एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै दिनै मर्जादा मोनबाय। थेवबो दिनै बर' रावखौ आसाम जुडिसियेल सार्भिस, बे आसाम जुडिसियेल सार्भिसाव माने दाबो बेखौ थिसननायनि थाखाय बा बेयाव लेंगुवेज जे अपसन गैयैनि थाखाय जोंनि जुडिसियेल सार्भिस CGM बा नोङो माने सेसन जाज बा नोङो बायदिसिना जिखिनि हाइकर्ट बा डिस्ट्रिक्ट कर्टनि जाजेसफोर दङ, बे लेभेलनि एपइन्टमेन्ट आरो रिक्रुटमेन्टनि जे आनजाद जुडिसियेल सार्भिसनि आनजादाव बन्सित जानो गोनां जादों। बिनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनगासिनो दङ आरो सिटेट जे मिरु लेभेलाव खुङो, गभर्नमेन्ट अफ इण्डिया खुङो, बे सिटेटआव L1 language अपसना बर' दासिमबो गैयैनि थाखाय जिहेथु आसाम सरकारा गोदानै टेट खुंफैनाय नंलिया आरो बेखायनो LP आरो ME नि पर्यायनि एपइन्टमेन्ट आरो रिक्रुटमेन्टनि थाखाय सिटेटआव जोंनि केन्डिडेटफ्रा बर' लेंगुवेज अपसनजों बिथांमोना क्वालिफाइ जानांगोन। दा बे अपसना गैयैनि थाखाय दिनै जोंनि माने फरायसा फरायसुलि केन्डिडेटफ्रा बन्सित जानांदों। बे मोननै इसुखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै खामानि मावगोन, मावगासिनो दङ आरो गोनां जायोबा गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जों आवाज आरो गणतान्त्रिक जोङो प्रतिबादि बा धर्ना हाबाफारिनि गेजेरजों सरकारखौ जों एटेनसन ड्र खालामनो जोङो माने बाध्य जागोन। दा फैबाय थानाय बोसोराव जोङो मिजिंथिदों जे 101 बर' थुनलाइ आफाद एबसुनि जि मोनसे मेम'रेन्डाम दङमोन हायार सेकेन्डारि बर' मिडियामनि आपग्रेडेसननि खोथा, 50था बर' मिडियामनि मडेल हाइ स्कुल गायसननायनि आदर्श बिद्यालय गायसननायनि खोथा आरो बेजों लोगोसे फोरोंगिरि थिसननायनि बाथ्रा आरो लोगोसेनो 6.3 नि गेजेरजों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मेटार BTR आरो आसाम नाङै बे जेंनाखौ 2025 नि गेजेराव पूर्णांग भाबै जोङो सुस्रांनांगौनि थाखाय जि लेभेलाव एफर्ड खालामनांगौ, जि लेभेलाव सरकारखौ नारसिननांगौ आरो जि लेभेलाव सरकारखौ एटेनसन ड्र खालामनांगौ, बे लेभेलखौ जोङो गोख्रोङै जोङो हाबा मावगोन। बेखिनि खोथाखौ आङो स्पष्टयै दिनैनि बे गोदान बोसोरनि जागायजेननाय सानाव रायजो राजानो आरो सरकारनो आं मिथिहोदों। लोगोसेयैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि जि टप प्रायरिटि एजेन्डा, जोङो जि मोनसे बुजा बुजि पिस एकर्ड बा पिस एग्रिमेन्ट खालामबाय आरो मोनसे मोनसे एग्रिमेन्टआ मोनसे जातीय दलिल, 93नि एग्रिमेन्टआ एकर्डआबो मोनसे जातीय दलिलमोन आरो 2003नि BTC एकर्डआबो मोनसे जातीय दलिल आरो 2020आव खालामनाय बर' गोजोन गोरोबथा BTR एग्रिमेन्टआबो मोनसे जातीय दलिल आरो बे जातीय दलिलखौ मावफुंनायनि गेजेरजों बेयाव लिरनाय मोनफ्रोमबो खोथा, मोनफ्रोमबो सेन्टेन्स, मोनफ्रोमबो वर्ड बेयाव माने दारि कमा जि थाया मानो भारत सरकार आसाम सरकारा मावफुंगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो बे खोथा होनाय बायदि गासै खामानिफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गासै जिखिनि सोमावसारग्रा आफादफोर दङमोन, सिगनेटरि अर्गेनाइजेसनफोर दङमोन, बिथांमोनखौ लोगोआव लाफानानै जोङो खोब स्पष्टबादि आरो गोख्रों मोनसे निति लानानै जों हाबा मावगोन आरो बिनि बेलायाव जिफोर एकर्डनि दफाफ्रा मावफुंजाबाय सरकारखौ जोङो धन्यबादबो होनांगोन आरो सरकारा बे हाबाफारिफोरखौ मावफुंनायाव जथेस्थ' सिनसियारिटिबो दिन्थिदों। नाथाय माखासे जिखिनि जोंहा आद्रा दंबावो, माखासे आद्रा थानाय दफाफोरा डिले जायाखै नङा जादों आरो बेखायनो टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोंनि जि नाजानाय एफर्ट आरो रिलेन्टलेस जोंनि जि प्रेसार, बे प्रेसारा कन्टिनिउवासलि सोलिगासिनो दङ। मिजिंथिदों 2025नि माने आधा बाहागोआवनो फैबाय थानाय माने 3निफ्राय 6 दाननि गेजेराव मेजर जिखिनि जोंहा एचिभमेन्ट मोनबावनांगौ दङ, जिखिनि जोङो एचिभमेन्ट मोननांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावबावनांगौ दङ आरो बे बेलायाव जुदि BTR बड'लेण्डनि खोथाखौ जुदि जोङो रायखाङोब्ला बेयाव गामि सोसननांगौ दङ, बेयाव समस्ति 60था बांहोनांगौ दङ, बेयाव डिपार्टमेन्ट बारायनांगौ दङ आरो फाइनान्सियेल अट'नमिनि गेजेरजों जोंनि जि बड'लेण्ड जि काउन्सिल बा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे 6 सिडिउल काउन्सिलखौ जोङो मजबुत खालामनांगौनि थाखाय बा मोनसे स्टेटास आरो स्टेन्डार्ड बे पर्यायाव लांनांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां दङ बे फैबाय थानाय समाव गोख्रैनो जोबगोन। आरो जोङो जिहेथु हाबा मावबाय थादों बिनि सायाव जोंहाबो मोनसे माने टारगेट जोङो बेखौ खानानै लादों। गुबुन मोनसेया जाबाय बर' कसारि काउन्सिलनि जि माने फुल फ्लेजेड जि स्टेटास, बिनि गामि नटिफिकेसन खालामनांगौ, बेयाव समस्ति निर्धारन खालामनांगौ, बिसायख'थि खुंनानै नांगौ रोखोमनि बेयाव जे पुजि होनांगौ, फाइनान्सियेल जिखिनि माने बेयाव 10-12 लाख बर' सुबुंफोरखौ जौगानायनि थाखाय माने पुजि होनांगौ, बे पुजि होनांगौनि बेलायाव सरकारा जथेस्थ' बिथांमोना माखासे नेग्लेक्ट खालामनायखौ जों नुदों आरो नांगौ बायदि साफिसियेन्ट पुजि होआखै। दा बेखायनो बे बिथिंखौ आबुङै मावफुंनांगौआ जोंनि सल रेसपन्सिबिलिटि, बयनिबो रेसपन्सिबिलिटि। आरो BTR council, Bodo' Kachari council unitedly थानानै आसाम सरकारखौ नारसिननायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों जाफुंसार होनांगोन। कार्बि आंलंनि बर'फोरनि ST हिलनि जि जेंना दङ बे जेंनाखौ समाधाननि थाखाय बिभिन्न एंगोलजों बे हाबा मावनाय जादों आरो बेयाव जथेस्थ' बाधा, जथेस्थ' रेस्ट्रिकसन, अबस्ट्राकसन्स गैया नङा दङ आरो स्वयं बे कार्बि आंलं ओनसोलनिफ्रायनो बे अबस्ट्राकसनफ्रा फैदों। दा बेखायनो बे अबस्ट्राकसनफोरखौ गैया खालामनानै भारत सरकारखौ जोङो कनभिन्स खालामनानै बेखौ जाफुंहोनांगौआ जोंनि बयनिबो बिबान। 2003आवबो दङमोन, 2020आवबो दङ। दा बे बिबाना जोंहा थाबाय। आरो बारग' NDB फोरनि जिखिनि जेंना जेंसिफोर दङ बिथांमोननि गासै जेंना जेंसिखौ जेलाव थानाय जोंनि मार्टियार परियालनो रां अनसुंथाइ होनांगौ, रिहेबिलिटेसननि माने जोबथा मोनसे पार्ट दंबावो आरो फारसेथिं केस दैखांनांगौ बा उइद्र' खालामनांगौ दङ। बे बिथिंखौबो नोजोर लाखिनानै दिनै खामानिफोरा टाइम टु टाइम माने डिसकासननि गेजेरजों मोनसे फिनिशिंआव फैनायनि लामाखौ जों नुहुरदों। थारैनो आनान गसाइनायाव जोङो अरायबो आर'ज गाबगोन जे बे बिथिङा जोबस्रांनायनि उनाव गोजोन आरो सान्तिया माने पारमानेन्टलि एस्टाब्लिश जागोन। आरो जोंनि ओनसोलाव जिखिनि इउनिभार्सिटि, जिखिनि कलेज, सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, रेलवे कचनि माने वेगन वर्कशप बा फेक्टरि आरो लोगोसे जोंहा NIT गुबुन गुबुन जिखिनि इनफ्रास्ट्राकचार जि डेभेलपमेन्टेल पेकेज बा इनस्टिटिउसनफोर दङमोन बे मोगथां महराव फैबाय थानाय समाव गोख्रैनो महर मोनगोन। आरो जिहेतु मोनसे माने फाइनाल स्टेजाव दङ गोबां प्रजेक्ट आरो गोबां इनस्टिटिउसन बा इनफ्रास्ट्राकचारा मिजिंथिदों। बिनि गेजेरजों बर' हारिया जिखौ माने हास्थायनानै जोङो सोमावसारदोंमोन आरो सोमावसारनायनि माने बे धारायाव बड'लेण्ड आलादा रायजोखौ बिथा खालामनानै जि सोमावसारनाय बा मोनथाम पलिटिकेल दाबिखौ लानानै जि सोमावसारनाय, बे सोमावसारनायनि धारायाव जोङो मोनथाम एकर्ड मोनबाय आरो BTR agreement, बिनि गेजेरजों BTR region, Bodoland region, Bodo' Kachari council, Karbi आंलंनि बर'फोरनि सेफगार्ड आरो बिथांमोननि जे मोनसे जास्टिस, गासै बिथिंखौ जोङो एटेनसनाव लानानै 2025आव जोंहा मावनो गोनां बिबाना आरोबाव बांबावबाय। आरो 2025खौ टाइम लाइन खानानै जोंनि मेक्सिमाम लेभेलनि हारिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनानै गोदान गोदान एजेन्डा माने साइन्स एन्ड टेक्न'ल'जि बा माने जोंनि जे माहारिखौ गोदान मोनसे बिथिंजों गोदान मोनसे धाराजों हारि दानायनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां दङ बेखौ जोङो बेनि गेजेरजों BTR region, Bodoland region, Bodo' Kachari council, Karbi आंलंनि बर'फोरनि सेफगार्ड आरो बिथांमोननि जे मोनसे जास्टिस, गासै बिथिंखौ जोङो एटेनसनाव लानानै 2025आव जोंहा मावनो गोनां बिबाना आरोबाव बांबावबाय। आरो 2025खौ टाइम लाइन खानानै जोंनि मेक्सिमाम लेभेलनि हारिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनानै गोदान गोदान एजेन्डा माने साइन्स एन्ड टेक्न'ल'जि बा माने जोंनि जे माहारिखौ गोदान मोनसे बिथिंजों गोदान मोनसे धाराजों हारि दानायनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां दङ बेखौ जोङो सुस्रांनांगोन। आरो खावलायगोन जे बे गोदान बोसोराव जाहाथे बयनिबो जिउआ रैखाथि गोनां जायो आरो जि मोनसे जौ जुवानि थासारि, जे मोनसे उन्दै बैसोआव हाबा जानाय बा ड्राग्सनि जि थासारि, दा गोदान बोसोरखौ welcome खालामनानै बयबो पिकनिक जानो थांदों, बयबो माने बेबायदि रंजानाय माखासे थासारियाव रावनिबो जिउआ जाहाथे आस'खान्दा जाया बेनि थाखाय बिमा बिफा, गारजेन, समाज बयबो जाहाथे गोख्रोङै नोजोर होगोन आरो गावबा गावबो मोनसे सांग्रांथि माने नोजोरजों दावबायगोन। आं बेखिनिखौनो मिजिंथिनानै बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनिसिम आंनि खर' गंग्लाय गोदान बोसोरनि फिन खेबसेबाव गाहाम हामलायनानै हारिनि गासै बिथिंखौ नोजोर लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो निस्था आरो माने मोनसे बिश्वासनि गेजेरजों हाबा मावलांगोन, बेखिनिखौनो फोरमायबाय। गोजोन्थों।